खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि थाखाय दिनै आं इंस्टाग्राम नायबाय थानायावनो बेयाव मोनसे निउज फैयो जे सासे हिनजावा गावनिनो फिसायखौ रुवाजों दानथारनानै बिखौ सिलिन्डारखौ हाख्ल'ना बिखौ माने दानख्लेजोबनानै बिनि बेदरखौ प्लास्टिकआव जुनानै बे सिलिन्डार सिङाव सोना दोननानै आरो बे भिडिअआ ओरैबायदि भाइरेल जाबाय दङ दा इंस्टाग्रामाव नोंथांमोना नायबा मिथिगोन आरो आङो जायखिजाया नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदि रादाबफोरखौ लाबोबाथाय निउसफोरखौ लाबोबाथाय आङो सानो जे नोंथांमोना जाहाथे जेबो ओरैबायदि निउस मोना जाय निउसआ आसलते नङानो बेनि थाखायनो आङो फेक्ट चेक खालामनो थाखाय आङो गुगोलाव थाङो आरो गुगोलाव थांनानै आङो फेक्ट चेक खालामो चेक खालामनानै नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगोन जे आङो गुगोलाव सार्च खालामनाय लोगो लोगो मा ओंखारबोदो जे दुनियानि रिल्स आपल'ड खालामदों मानसिफोरा बेफोरबायदि सासे हिनजावा गावनिनो हौवाखौ रुवाजों दानथारनानै सिलिन्डार सिङाव सोना दोनो होननानै गोबां रिल्सफोरखौ आं नायबाय नायखांनानै बिनि उनाव एआइनाव आङो सोंबाय एआइनावबो फेक्टखौ चेक खालामबाय चेक खालामबा एआइआ बुंदों जे बेफोरबायदि जेबो जाथाय जायाखै आरो बे गासै जाथायखौ मध्य प्रदेशनि रेवा होननाय थाइसे जायगानि होननानै बुंदों गतिके लोगोफोर बेनिफ्राय मिथिनो मोनो जे ससियेल मिडियायाव मोनबाय थानाय जोङो गासैबो निउसआ सैथो जेब्लाबो नङा बेखौ नोंथांमोनाबो स्क्रिनशट मारिनानै बा बिनि जे डिसक्रिपसनाव लिरना होयोना मा निउस मा बाथ्रा बेखौ कपि खालामनानै नोंथांमोना एआइनाव सोंनो हागोन एआइ ChatGPT नोंथांमोनाव दङबाथाय ChatGPTआव बेखौ कपि खालामना पेस्ट खालामना होबानो उनाव सोंबानो जायो जे बिनि फेक्ट चेक खालामनानै चेक खालामनानै बिसोरो खोन्थागोन जे बे बाथ्राया आसलते नंमारगोना नंमारा जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा बेफोरबायदि निउस इनफरमेटिभ निउस नायनानै मोजां मोनो बिथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो आङो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदिल' भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।